Gosaigaoni Barzabilau Dinei Grand Harvest Program of Boro Pady using Mini Combined Harvester Hawapari Khungfungdang. Gosaigaw महकुमानि सिङाव थानाय बारजाबिल गामियाव दिनै कक्राझार जिल्ला आबाद मावख'नि बानजायनायाव इंटरनेशनल राइस रिसर्च इन्स्टिट्यूट आसाम रुरल इन्फ्रास्ट्राक्चार एंड एग्रिकालचार सर्विसेस सोसाइटी आरो आसाम सरकारनि हेफाजाबाव बारजाबिल गामिनि आबादारिफोरखौ लानानै ग्रेन्ड हार्वेस्ट प्रग्राम अफ बर' पेडी इउजिं मिनि कम्बाइन्ड हार्वेस्टार आयदानि सायाव सावरायलायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै 28 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे कक्राझार जिल्ला आबाद बिफाननि बिबानगिरि बुरलुंबुथुर नार्जारी, गसाइगाव महकुमानि आबाद बिफाननि अफिसार अकिम कुमार सयकियामोनजों लोगोसे आबाद बिफान एपीएआरटीनि मावथि आरो रायजो राजाफोरा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों बिगियानारि आदबजों माबोरै आबाद मावनांगौ आरो बिगियानारि आदबजों आबाद मावोब्ला माबायदि मुलाम्फा मोननो हायो बेनि सोमोन्दै रायजो राजाफोरखौ लानानै सावरायो आरो माइ हाग्रा मेसिनजों माइखौ माबोरै हानाय जायो बेखौबो आबादारिफोरनो दिन्थिफुंनाय जायो। दिनै बेयाव ग्रान्ड हार्वेस्ट प्रग्राम अफ बर' पेडी होननाय मोनसे हाबाफारि जादों आफादनि गेजेरजों आरो बे हाबाफारियाव जोंनि जिल्लानि साब डिभिजननि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि मानगोनां अफिसार बिथांमोन दं आरो केबिकेनि मानगोनां बिफानगिरि बिथांमोनबो दं। रायजो राजाफोरखौ लानानै जे आथिखालाव जोङो कम्बाइन्ड हार्वेस्टारनि गेजेरजों मा रोखोमै माइ हानाय जायो आरो बेयाव बोरै मा रोखोमै माइखौ हानानै माइआ बबेजों थांगोन जिगाबा बबेजों गालांगोन माने थख' थायो बेखौहाय दिनै देखायनाय जागोन आरो बेखौनो लानानै दिनै बे जोंनि आबादारि एबा रायजो राजा बिथांमोनजों मोजां सावरायदों आरो जोङो दिनैनि बे समाव गोनोखोआरि मुगाजों खाब जानानै गोनोखोआरि जे पद्धति बेखौ लाफानानै जों जुदि खामानि मावाबा जोङो आबाद बिथिङै जों जौगानो हानाय नङा आरो दिनै नोंथांमोना निश्चय नुदों दिनै जोंनि भारत हादरा आबाद कृषि प्रधान देश हिसाबै जोङो मा रोखोमै बांसिन प्रडाक्ट खालामनो हागोन बिनि थाखाय मेसिनारि हेल्प लानानै खामानि मावनो थाखाय दिनै गोबां स्टेटआवहाय आवगायबोबाय थिग बेबायदिनो आसामावबो जोंनि सीएम बिथांनि नाजानाय आरो बिटिआरआवबो सीएम बिथांनि नाजानायनि गेजेरजों बेफोरबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों। दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ खावलायदों आबादारि बिथांमोनखौ खावलायदों जोंबो जाहाथे ओरैनो थायाजासे जोङो बेबायदिनो गोबां मेसिनारिखौ हेल्प खालामनानै जों रासिनै जाहाथे आबादफोरखौ दिहुननो हायो प्रडाक्टफोरखौ रासिन दिहुननो हायो बेफोरबायदिनो जों बेयाव सावरायदों। दिनै रायजो राजा बिथांमोना मोजाङै बुजिदों गतिके नैबे बारजाबिल गामियावहाय जोङो बेखौ दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लाबाय। दा दिनैनि हाबाफारिया सुंद'यै बेखिनिखौ लानानै जादोंमोन। आबादारिफोरखौ जौगाहोनो थाखाय सरकारनि बिथिंनिफ्राय मा बिथांखिफोर दं? आबादारि बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय दिनैनि थारिखआव गोबां बिथांखि लानाय जादों आरो बे बिथांखिफोरखौ जोङो जुदि आजावनानै लानानै जुदि खामानि मावोबा गोबां माने आबादारिफ्रा लाभवान जागोन। नाथाय जों नुनो मोनदों बांसिनावनो जोंनि आबादारि बिथांमोनहा हमनानै लादो दा दैज्लां बोथोर दिनै दैज्लांनि आबादखौल' मावनानै मेसेंनि जे आबादफोर थायो रबि शस्य बेखौ जोङो मावा। दा बेनिखायनो दैज्लाङाव जुदि दैबानाफोरजों जुदि जोंनि आबादा नस्थ' जायोबानो जोंहा बेवहाय जेबो गैया जायो। दा बेनिखायनो जिहेतुके जोंनि सरकारा गोबां माने बिथांखिफोर लादों आबादारिफोरनि थाखाय बेखौ बिथांमोना सुजुगखौ आजावनो थाखाय फैनांगौ आरो आबादखौ मोजाङै मावनांगौ। दा बेबायदि मावोबा जोङो जौगागोन आरो बिसेसकरि जोंनि हाखौ जोङो मोनसेल' आबाद एबा मोनसेल' सन मावाजासे दैज्लां बोथोराव जेरै मावगोन जोङो मेसें बोथोरावबो बे रोखोमै जों मावनो हानांगोन आरो लोगोसेयै जोङो सयल टेस्ट खालायनानै जेराव माइ आबाद जाया गुबुन आबाद जों होनांगोन बिफां लाइफां जों गायनांगोन आरो जोंनि रांखान्थि अबस्थाखौ जौगानायनि थाखाय जोङो हाबाफारि लानांगोन। আজি যেটো অনুষ্ঠান ইয়াত আয়োজিত কৰা হ'ল বাজাৰবিল অঞ্চলত কোকৰাঝাৰ গোসাইগাঁও ইয়াত আচলতে এটা গ্ৰেণ্ড হাৰ্ভেষ্ট অফ বড়ো পেডি যেটো এপাৰ্ট প্ৰজেক্টৰ আণ্ডাৰত হৈছে আসাম এগ্ৰি বিজনেছ এণ্ড ৰুৰেল ট্ৰান্সফৰ্মেশ্যন প্ৰজেক্ট। এইটো চমুকৈ ক'ব গ'লে বা অসমীয়াত আমি সাধাৰণ ভাষাত ক'ব গ'লে এইটো এটা ধান কটা উৎসৱ আৰু এই প্ৰগ্ৰেমটো এপাৰ্ট প্ৰজেক্টৰ লগত যিহেতু এইটো ধানৰ ক্ষেত্ৰত হৈছে ধানৰ ক্ষেত্ৰত এইটো ইণ্টাৰনেশ্যনেল ৰাইচ ৰিচাৰ্চ ইনষ্টিটিউট ইয়াত টেকনিকেল পাৰ্টনাৰ হিচাপে জড়িত হৈ আছে। মই সেই ইৰি অফিচৰে জুনিয়ৰ ৰিচাৰ্চাৰ। আজি আমাৰ প্ৰধান উদ্দেশ্য এইটোৱে আছিল যে আমাৰ যিটো কম্বাইন হাৰ্ভেষ্টাৰ মিনি কম্বাইন হাৰ্ভেষ্টাৰ যিটো এপাৰ্ট প্ৰজেক্টে প্ৰমোট কৰি আছে এই মেচিনটো আমি বিভিন্ন জেগাত বিভিন্ন ব্লকত শ্ব'কেছ কৰি আছোঁ। সেই শ্ব'কেছ কৰাৰ কাৰণে কি হৈছে আমি গ্ৰেণ্ড হাৰ্ভেষ্ট পাতিছোঁ য'ত আমি 100 more than 100 কেতিয়াবা আমি ফাৰ্মাৰ্ছ ইনভাইট কৰি পেলাই তেওঁলোকক এই মিটিং হয় মিটিঙৰ পিছত আমি ফিল্ডলৈ আনি পেলাই এই মেচিনটোৰ প্ৰেক্টিকেল মানে ডেমনষ্ট্ৰেশ্যন আমি এটা দেখাব বিচাৰোঁ। এই মেচিনটোৰ বহুতখিনি বেনিফিটছ আছে যিহেতু আজিকালি লেবাৰৰ অভাৱ হয়
ধান কাটা টাইমত বহুত লেবাৰৰ সমস্যা দেখা যায় খৰচ থাকে গতিকে এই মিনি কম্বাইন হাৰভেষ্টাৰ ইউজ কৰিলে ই কি কৰে এই 4টামান ফাংচনছ একেলগে এটা মেচিনে কৰে যেনেকৈ ধৰক ধান কাটিছে আপোনালোকে চবে দেখিছে ধান কাটাৰ লগত মৰণা মাৰে ভিতৰত ব্লোৱাৰ আছে ব্লোৱাৰে মানে ছেপাৰেট কৰে মানে ধানটোৰ লগত বেলেগ যাতে বেলেগ পাৰ্টিকেলছ মিক্স হ'ব নোৱাৰে ছেপাৰেট কৰি পেলাই যিটো ইয়াত বস্তা এটেচ থাকে বা এটেচ বস্তাত আপোনালোকৰ ধানটো ভৰাই দিয়ে গতিকে এইটো এটা খুব পটেঞ্চিয়েল থকা মেচিন অসমত যিহেতু এতিয়া আপোনালোকে দেখিছে আজি পানী থকা অৱস্থাটো মেচিনটোৱে ধান কাটিব পাৰিছে গতিকে সেইকাৰণে আমি আশাবাদী যে এই মেচিনটো ৰাইজসকলে চাইছে বিভিন্ন জেগাত চাই পেলাই এই মেচিনটো যাতে আগন্তুক ইন ফিউচাৰ ব্যৱহাৰ কৰিলে কি হ'ব আমাৰ অসমত যান্ত্ৰিকীকৰণ বা মেকানাইজেশ্যন ৰেপিডলি ডেভেলপ হ'ব আৰু তাৰ লগতে আমাৰ অসমৰ কৃষক ৰাইজৰ ছাকচেছ হ'ব থেংক ইউ কৃষকৰ বাবে কেনেকৈ উপলব্ধ হ'ব বৰ্তমান এই মেচিনটো কৃষকৰ বাবে উপলব্ধ হ'বলৈ কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰত এটা মেচিন আছে যিটো তেওঁলোকে হয়তো কৃষি বিজ্ঞান কেন্দ্ৰত দৰখাস্ত দি পেলাই ল'ব পাৰিব তাৰ উপৰিও এপাৰ প্ৰজেক্টৰ আণ্ডাৰত কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰ ফৰ্ম হৈছে মই জনাত কোকৰাঝাৰত গোসাইগাঁৱৰ কচুগাঁৱত এটা কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰ ফৰ্ম হৈছে তো সেই কাষ্টম হায়াৰিং চেণ্টাৰৰ পৰা তেওঁলোকে এইটো এটা ন্যূনতম ভাড়া কৰিব পাৰিব তাৰ উপৰিও মই যিমানখিনি দেখিছোঁ বিভিন্ন ধৰণৰ FPCৰ ওচৰত একজেক্টলি এনেকুৱা নহ'লেও কম্বাইন হাৰভেষ্টাৰ বেলেগ ধৰণৰ আছে তো FPCবোৰৰ লগত যোগাযোগ কৰিলে তেওঁলোকে ভাড়াত এই মেচিনটো আনিব পৰা যায় ঘণ্টাত কিমান বিঘা কাটিব এইটো ঘণ্টাত কিমান বিঘা কাটিব একচুৱেলি ডিপেণ্ড কৰিব কি আজি চাওক এতিয়া বতৰৰ অকণমান প্ৰব্লেম গতিকে যদি শুকান মাটি হ'লে 1 ঘণ্টাত 2 বিঘালৈকেতো কাটিব পাৰিব আৰামত আৰু বতৰৰ বোকা হ'লে অকণমান হয়তো কম বেছি হ'ব পাৰে কিন্তু মানে অন এন এভাৰেজ ধৰক more than 1 বিঘা 1 ঘণ্টাত কাটিব পৰা যাব 1 ঘণ্টাত 2 বিঘা ধৰক তেনেকুৱা কাটিব পৰা যাব थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपोलो डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एपोलो डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015171003 नाम्बाराव सुलु लानो हागोन एपोलो डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार